खुलुमबाय बयखौबो फिन गोरलै सलुशन इउट्यूब चेनेलसिम बराय हरनाय जाबाय। तो जों आगोलनि क्लासाव पेपार एन्ड फोल्डिंनि मोस्ट 15 इम्पोर्टेन्ट कुइसन सावरायदोंमोन जायफोरा कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय जेरैबायदि एसएससि जीडी आसाम पुलिस ग्रेड 4 ग्रेड 3 गासैबोनि थाखाय जोंना मोस्ट इम्पोर्टेन्टमोन। ओंखायनो जायफोरा कम्पिटिटिभ एग्जामनि प्रिपारेसन खालामगासिनो बिथांमोना बेफोर भिडिअखौ नायनानै जोबोर हेल्पफुल मोनगोन आरो सोलोंनो हागोन लोगोसे एग्जामाव क्रेक जानायाव एसे मदद जागोन। ओंखायनो जायफोर फरायसाफोरा कम्पिटिटिभ एग्जामनि प्रिपारेसन खालामगासिनो बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय आरो लोगोसे क्लास 10 एबा 9 नि फरायसाफोराबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामजागोन। मानोना जोङो दासान्दि क्लास 10 आरो 9 नि भिडिअ हगारबाय थानायनि लोगोसे जों अलरेडि साइन्स जेनेरेल मेथ्स बा इंलिश ग्रामार एडभान्स मेथ्स गासैनिबो प्लेलिस्ट बानायखानाय होनाय जादों आरो नोंथांमोननि कुइरिनि सायाव जोङो भिडिअ बनायनो मोजां नाङो। तो ओंखायनो नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाजागोन। तो जों गोबाव खालामालासिनो 16 नाम्बारनिफ्राय दिनैनि क्लासखौ जोङो जागायदेरनोसै। तो नायदो 16 नाम्बाराव मा होदों आगोलनि बायदिनो चुज ए फिगार व्हिच वुड मोस्ट क्लोजलि रिजेम्बल द अनफोल्डेड फ्रम ए फिगार जेड। जोंना नैबे एक्स होदों वाइ होदों जेड मोनथाम बेबायदि सावगारि होदों। माने मोनथाम सावगारि माने फार्स्ट अफ अल नैथिं फोल्ड खालामदों बेनिफ्राय नैथिं फोल्ड खालामदों बेनिफ्राय लास्टआव नैखौ काट खालामदों। तो अब्ला जोंनिया बेखौ जुदि फोल्ड खालामनायखौ फुवारफिनोबा नैबायदि मोनबा माने जोंनिया सावगारिया माबायदि जाहैगोन बेखौ सोंदों आरोना। फोल्ड खालामनाय मानेथ' मिथिगौ फोल्ड खालामनाय माने कागजखौ मगथायनाय बायदि होनजागोन आरोना बुरै होनोबा। फार्स्टआव जोङो मेन सावगारिखौ आखिना लाग्रोखायो जों बेखौथ' आं आगोलनिफ्रायनो बार बुजायदों बेखौ। तो जोङो फार्स्टआव मेन जा सावगारि नै सावगारिखौ आं आखिबाय। बेनिफ्राय जोङो पेपार फोल्डिंआ नैथिं खालामदोंमोन ना बिथिं जों पेपार फोल्डिंखौ खालामनोसै दा नैथिं नायदोंनिया नैथिं पेपार फोल्डिंखौ ओरैबायदि खालामबाय आङो। ओमफ्राय नेक्स्टआव नैथिं जोङो फोल्ड खालामदोंमोन बेखौबो आं ओरैबायदि फोल्ड खालामनो हाबाय। बेनिफ्राय जोंनिया दा लास्टआव नैथिं काट खालामदोंमोन दैया नैथिं ओरैबायदि काट खालामदों ना बेखौ दा काट खालामनाय बाहागोखौ आङो ओरैबायदि ओरै खालामनो हाबाय। जिहेतु नै मोनसे इमेजआ जोंनिया बेनो जाहैबाय ओमफ्राय जोंनिया नैनिफ्राय बेखौ फैनांगोन बेवहाय जोंनिया फार्स्ट अफ अल जेरै माने जोङो स्टेप बाय स्टेप थांनांगौ एक्सुवेलि बेखौ आं आगोलनि क्लासाव होनदों। तो आगोलनि क्लासखौ नोंथांमोना नायोबा नैखौ जुदि फार्स्ट नायदोंबा एसे बुजिनो उसुबिदा जागोन। ओंखायनो आगोलनि क्लासखौ नायबा एसे बेटार जागोन आरो दा। तो नायदो जोंनिया दा नैबे जोंनिया नैखौ फोल्ड खालामदों ना बेखौ जों मिरर हमगोन। दा जोंनिया मिररनिखौबो नोंथांमोना नायाखैब्ला नायना लानांगोन आरोना। तो दा बेखौ जुदि जोङो मिरर हमोबा नै सावगारिया नैथिं सोमजिबा नैया नैखिना काट खालामनाया नैगिदि ओरै सोमजिहैबाय जोंनिया। ओमफ्राय नेक्स्टआव जोङो नैबे जोंनिया नैबे जोब्बाय नैखिना बाहागोआव इमेज सोमजिहोबाय जोङो ओमफ्राय नैनिफ्राय नै मोनफैलायबाय। बे मोनफैनायाव जोंनिया माखौ फोल्ड खालामदोंमोन जोंनिया फोल्ड नैखौ खालामदोंमोन। तो अब्ला जोंनिया जायखौ फोल्ड खालामो बेखौनो जों मिरर हमो नालाय ओंखायनो नैबे मिरर जाबाय। बे मिरर जाबा जोंनिया माबायदि जागोन सावगारिया नैथिंनिया ओरै थांबाय नैथिंनिया ओरै थांबाय। तो एकदम सिम्पल आरोना। दा बे जोंनिया नै सिनाथ' जोङो जास्ट मिरर आखिना लादोंमोन बे सिना जोंनिया थानाय नङा। तो ओंखायनो नै सिना जोंनिया मा मोनसे जागोन फर सानदोंमोन बे जागोन जोंनिया अप्शन नाम्बार बी माने 2 नाम्बार अप्शना जोंनिया कारेक्ट जागोन। तो नेक्स्ट कुइसनखौ नायलायदो। तो नेक्स्ट 17 नाम्बार कुइसनाबो थिग बिदिनो जोंनिया फार्स्ट अफ अल नैथिंनिया ओरै सिम्बल होनाय ओरै सिन होनाय कारसिन होनाय माने बिथिं फोल्ड खालामनाय बारा एगेन आरो बेखौबो ओरै फोल्ड खालामफिनदों बेनिफ्राय नैयाव नैबायदि जोंनिया काट खालामदों माने दानना होदों। अब्ला जोंनिया सावगारिया माबायदि सोमजियो। तो आं एगेन बुजायखादों जोंनिया मेन फार्स्ट जोङो मा खालामनांगौ जोङो फार्स्टआव जोङो जा मेन सावगारि दङ बेखौ जोङो आखिग्रोनांगौ आरोना। बेनि उनावसो जोङो स्टेप बाय स्टेप थांगोन। तो नैबे जोंनिया जा मेन सावगारि जाबाय नैबे जाबाय ओमफ्राय नैयाव फोल्ड खालामबाय। तो फोल्ड खालामनायखौ आं एगेन होनदों जायखौ फोल्ड खालामदों बेखौ जोङो नैबायदि सिन होना लाखाबानो जाबाय। ओमफ्राय एगेन जों आरो नेक्स्ट नैयाव आरो फोल्ड खालामदों अब्ला जोङो नैयाव आरो मोनसे नैबायदि सिन होना लानांगोन फोल्ड खालामनायाव। ओमफ्राय नेक्स्टआव नैबायदि काट खालामदों दा नैखौ नोंनिया नै काट खालामनायखौ जोङो काट खालामनायखौ नैयाव आखिना लादो। तो जोंनिया काट खालामनायखौ मोजां आखिदो नैबायदि जोंनिया काट खालामबाय। आरो मोनसेबाव काट खालामदो नैयाव मोनसे नैबायदि काट खालामदो आरोना नैयाव नैबायदि जोंनिया मा खालामखो काट खालामखो। तो बेबायदि काट खालामबाय। ओमफ्राय जोंनिया नैबेथ' जोंनिया नै इमेजआथ' बे जाखाबाय ओमफ्राय जोंनिया नैनिफ्राय जोंनिया नैयाव फैदो बेयाव फैदो। दा बेयाव फैनाय लोगो लोगो जोंनिया मा मोनसेया नैयाव जोङो फोल्ड खालामदोंमोन नै मोनसे कारसिन थानाया नैखौ फोल्ड खालामदोंमोन नैबे अब्ला जोंनिया मिररखौ बेखौ हमना लानानै खालामदो आरोना।
मिरर हमोबा जोंनिया सावगारिया माबायदि सोमजिगोन सावगारिया अबभियासलि जोंनिया मा सोमजिगोन नैबायदि सोमजिगोन नैबायदि ओरै सोमजिबाय जोंनिया ओमफ्राय एगेन नैबेबो जोंनिया नैबायदि सोमजिबाय आरोना नैखौ मिरर हमनाय लोगो लोगो जोंनि सावगारिया बेबायदि सोमजिबाय एबार नैबे जोब्बाय नैनि खामानिया नै मोनसेनियाबो थ' एगेन जोंनि एगेन नैनिफ्राय बेयाव फैलायबाय अब्ला बेवहायबो जोङो जेखौ फल्ड खालामदोंमोन नैखौ फल्ड खालामदोंमोन बेखौ जों मा हमसै मिरर हमनोसै अब्ला नैखौ मिरर हमोबा बेखिनिया सावगारिया बिथिं माबायदि सोमजिगोन बेबायदिनो जोंनिया सोमजिगोन आरोना सेम टु सेम जोंना नै सिना जोंनिया बै जा जोंनिया लाइन बेयो नैथिं सोमजिहैनाय नङा जों लाइनखौ मिरर हमनो थाखायसो जोङो बोनो लादोंमोन एक्सुवेलि थ' बेखौ नोंथांमोना आं बार होनदों जोंनिया लाइना मालाबाबो सोमजिनाय नङा बे लाइनखौ जोङो मा खालामनो थाखायसो बोना लादोंमोन जोङो मिरर हमनो थाखाय जोङो बोना लादोंमोन थ' जोंनिया फाइनेल सावगारिया नैबायदि सोमजिगोन थ' बेबायदि सावगारिया जोंनिया माबा जागोन अपसन नाम्बार 3 माने जोंनिया सि नाम्बारा जोंनिया कारेक्ट जागोन बेबायदि जोंनिया नै सिना जोंनिया आं बार होनदों सिना जोंनिया जा अपसन बेयाव थानाय नङा नै जा लाइन बोना लादोंना जोङो बे लाइनखौ जोङो गावनि सुबिदानि थाखायसो बोना लादों माने मिरर हमनो थाखाय अब्ला एसे बुजिनायाव गोरलै जायो आरोना नहलेबा नोंथाङा जुदि बेबायदि मिरर हमना खालामाबा जोबोर गोरा मोनगोन थ' नेक्स्ट कुइसन नायलायदो दा थ' नेक्स्ट कुइसन 18 नाम्बार फैलायबाय थ' 18 नाम्बारा बेबायदिनो सेम जोङो गोबाव खालामलासिनो सावगारिखौ स्टार्ट खालामदोंसै जिहेतु जोङो सोलोंखाबाय ओमफ्राय नायदोनिया नैबायदि जाहैबाय जोंनिया नैबायदि जाहैबाय ओमफ्राय फार्स्ट अफ अल नैथिं जोङो फल्ड खालामबाय नैथिं फल्ड खालामनायखौ बेबायदि आखिबाय बेनिफ्राय नेक्स्टआव जोङो नैबायदि फल्ड खालामबाय नैथिं ओरै खालामबाय इथिं ओरै खालामबाय ओमफ्राय नैथिं नैबायदि ओरै खालामबाय नैबायदि खालामबाय जों फल्डखौ नेक्स्टआव नैयाव ओमफ्राय नेक्स्टआव आरो बेबायदि फल्ड खालामनायनि उनाव जोङो नैबायदि बेबायदि दुलुर काट खालामबाय होनना बुंदों आरोना थ' बुंनो थाङोबा नैबायदि ओरै आखिजागोन आरोना थ' आंनि आखिनाय एडजास्ट खालामनो जाबाय नोंथांमोना थ' नैबायदि जोङो मा खालामखो बेबायदि जोङो काट खालामबाय सोमजिबाय थ' फार्स्टआथ' नैबायदि जाहैबाय ओमफ्राय जोंनिया नैयावहाय नैखिना बुस्थुआ नैखिना बाहागोआ गैया जागोन नैखिनाखौ जों हाना गारदों आरोना थ' नैबे सावगारिया एसे आनकमन टाइपनि आरोना एसे हार्ड बायदिनो बुजिनायाव थ' अब्ला जोंनिया नैथिंबो जुदि सापस नैथिंबो जुदि अब्ला जोंनिया नेक्स्टआव नै मोनसेयाव जोंनिया नैखौ फल्ड खालामदोंमोन ना अब्ला जोंना नैखिना नैबायदि सोमजिगोन नैखिना नैबायदि ओरै सोमजिफैगोन नैखिना माबायदि सोमजिगोन नैबायदि ओरै सोमजिहैगोन आरोना ओमफ्राय नैथिंनियाबो थिग बिदिनो नैथिंनियाबो ओरैबायदि सोमजिगोन नैबायदि सोमजिनानै नैथिं ओरै थांगोन आरोना थ' बेखौ एसे आखिनायाव खस्थ'आनो एसे नैबायदि थांबाय नैबायदि ओमफ्राय एगेन जोंनिया माखौ मिरर हमगोन एबार जोङो जिहेतु नै मोनसेखौ फल्ड खालामदों जों बेखौ नै मोनसेखौ मिरर हमदों दानिया जोंनिया बे मोनसेखौ मिरर हमदोंमोन अब्ला जोंनिया नैखौ आखिना लायोबा एसे बेटार जासिनगोन आरोना जोंनिया नैखौ आखिना लाग्रोबाय आं नैखौ सिनायना लाग्रोबाय ओमफ्राय जोंनिया नैबे जागोन नैबायदि आरोना थ' नैबायदि ओरै थांबाय ओमफ्राय नैबे ओरै फैबाय थिं ओमफ्राय नैबेबो थिग ओरै थांनानै ओरै फैबाय आरोना ओमफ्राय नैबेबो जोंनिया नैथिं ओरै सोमजिबाय थ' माखौ सोमजिगोन नैबायदि ओरै सोमजिबाय आरो नैथिं ओरै थांना ओरै सोमजिबाय थ' जोंनिया बेबायदि इमेजआ जोंनिया माबे जागोन अपसना जोंनिया अब्ला नैखिना बाहागोआ थाबाय नैखिना बाहागोआबा जोंनिया काट जागोन नैबे बेखिना अब्ला जोंनिया अबभियासलि नैबे जागोन आरोना ओमफ्राय नैखिनानिया सार्कोल ओमफ्राय नैखिना बाहागोआबो नैया सार्कोल बेनिफ्राय नैखिना बाहागोआबो नैया सार्कोल ओमफ्राय नैखिना बाहागोआबो नैया सार्कोल थ' अब्ला जोंनिया मा जागोन अपसन नाम्बार 3 जोंनिया कारेक्ट जागोन एसे बुजिनायाव गोरा मोनदोंबो जानो हानाय बाट नोंथांमोना बेखौ आं आखिनायखौ नायालाबानो गावनो एसे आखिनानै अब्ला अबभियासलि मोजाङै बुजिगोन थ' आंबो जेरैबायदि जोङो खालामनो गोनां बेबायदिखौ आं बुजायनानै होखाबाय अब्लाबो नोंथांमोना जुदि गावनो खालामना नायोबा एसे बांद्राय बुजिगोन नेक्स्ट कुइसन नायदो थ' नेक्स्ट कुइसना जाहैबाय जोंनिया बेबायदि नैबे जोंनिया एकदम गोरलैखौनो होनजायो थ' सार्कोल आखिदो फार्स्ट अफ अल जोङो सार्कोलखौ आखिदोबाय आंनिया सार्कोल आखिनायनि उनाव जोंनिया नैथिं फल्ड खालामनायखौ सिन होना लादो नैयाव फल्ड खालामदो नैबायदि बेनिफ्राय नेक्स्टआव जोंनिया नैबायदि फल्ड खालामदों ओमफ्राय बेबायदि फल्ड खालामनायनि उनाव जों बेखौ नैबायदि हादों नैबायदि ओरै खालामनानै ओरै हाखावदों ओमफ्राय नैथिंबो ओरै थांनानै नैबायदि ओरै हादों दा होमबा जोंनि सावगारिया माबायदि सोमजियो जोङो बेखौ दिहुननांगोन नैबे सावगारियाथ' बे जाबाय थ' दा जोंनो बेनि उनावहाय जों नेक्स्ट नैबे फैबाय बेयाव फैनाय लोगो लोगो जोंनि मिररा बेखौ हमगोन थ' अब्ला जोंना मिररा बेखौ हमनाय लोगो लोगो जोंनि सावगारिया नैबे नैथिं थांनानै ओरै सोमजिबाय नैबे ओरै थांनानै ओरै सोमजिबाय बार नैबेबो जोंनिया सोमजिहैगोन नैबेबो जोंनिया माबायदि सोमजिगोन नैबायदि ओरै थांनानै ओरै सोमजिगोन नाय आं बार होनदों जोंना मिररनि खाथियाव जोंनिया जा सावगारिनि मा बाहागोआ सेराव थागोन बे बाहागोआनो सेराव थागोन ओंखायनो नैबे जिहेतु मिरर
जोंना नैखिना बाहागोआ मिररनि जानखाराव दङना ओंखायनो नैखिना बाहागोआ मिररनि जानखाराव थाबाय एबार नैनि उनाव जोंनिया जेब्ला नैखौ फैगोन अब्ला जोंनिया नैखौ मिरर लागोन बेखौ मिरर लाबा जोंनिया माबायदि सोमजिलायगोन नायदो नैबे नैखिना बाहागोआ नैबायदि सोमजिबाय ओमफ्राय नैखिना बाहागोआ जोंना नैबायदि ओरै सोमजिबाय ओमफ्राय नैखिना बाहागोआबो जोंना माबायदि सोमजिगोन नैबायदि ओरै जानानै ओरै सोमजिबाय ओमफ्राय नैथिं ओरै फैनानै ओरै सोमजिबाय थ' बेबायदि मिररा जोंनिया मा मोनसेया दङ जोंनिया जाबाय अपसन नाम्बार 2 माने जोंनिया बी नाम्बार अपसना कारेक्ट जागोन नाय जोंनिया नै आं बार होनदों नै मिररा जोंनिया अपसनाव होनाय थानाय नङा नै जा जों मिरर आखिना लानाय बायदि सिन होना आखिदों बे अपसनाव थानाय नङा बाट बेबायदि आखियाबा नोंना अभियासलि गोरा मोनगोन थ' बेबायदि आं बार होनदों बेबायदि जुदि मिरर आखिना लायालासिनो जुदि खालामनो ट्राइ खालामबाय थाबा नोंना मिस्टेक जानाय चान्सआबो बांद्राय जागोन आरो लोगोसे एसे गोराबो जागोन थ' नेक्स्ट कुइसन नायलायदो नेक्स्ट कुइसन जोंनिया 20 नाम्बार मोनलायबाय 20 नाम्बारनियाबो जोंनिया जेरैबायदि दं एकदम गोरलै आरोना आं जेरैबायदि बुजायदों ओरैबायदि आखि फार्स्ट अफ अल जोंनिया मेन सावगारिखौ नैबायदि आखिना ला बेनिफ्राय पेपार फल्ड खालामनायखौ नैथिं ओरै आखिबानो जाबाय नैया फार्स्ट अफ अल नैखौ फल्ड खालामदोंमोन बेनि उनाव नैथिंनिखौ ओरै फल्ड खालामदों बेनि उनाव मा खालामदों जोङो नैखौ ओरै फल्ड खालामदों बेनि उनाव काट खालामदों बेवहाय नैबे नैखौ काट खालामबाय बेनिफ्राय निउ मोनसे नैबायदि जोङो मा खालामखो काट खालामखो बेनिफ्राय लास्टआव मा खालामखो नैथिं मोनसे नैबे थ' बेफोरबायदि काट खालामनायनि उनाव जोंनिया फार्स्ट अफ अल जों नैखौ नायदो नैखौ दा बेखौ जोंनिया नैखौ जोंनो मा खालामदों नैथिं ओरैबायदि जोङो फल्ड खालामदों फल्ड खालामनायनि उनाव जोंनिया माबायदि जाहैगोन नायदो आरोना थ' बिथिं जोङो फल्ड खालामबा जोंनि बाहागोआ नैनि मिडिल बाहागो मोनहैगोन जोंनि बाहागोआ मा मोनहैगोन जोंनिया नाय जोङो सानफ्रोमबो सावगारिखौ नायनायाव एसे सावगारिखौ आइडिया लानानै नायबानो जाबाय जोंनिया नैखौ जुदि फल्ड खालामबा जोंनिया बेखिना बाहागोआ जोंनिया नै मिडिलसिम मोनहैगोन मिडिलसिम बेखौ मिथिनांगोन आरोना नोङो नैखिना बाहागोआ जेब्ला नों फल्ड खालामगोन अब्ला नै सावगारिनि गेजेर जायगासिम मोनहैगोन थिग बिदिनो नैथिंनिखौ फल्ड खालामबा बेनियाबो जोंनिया मा जायगासिम मोनफैगोन गेजेर जायगासिम मोनफैगोन थ' अब्ला मोनहैबा जोंनिया नैबे जिहेतु होमब्ला नैयालासे जोंनिया मिरर इमेजआ सोमजिगोन नैयालासे सोमजिगोन जोंनिया फार्स्ट अफ अल जोंनिया नैबे मिरर लाबा जोंना नै सार्कोला जोंना नैयाव सोमजिबाय बेनिफ्राय जोंनिया नैखिना बाहागोआ जिहेतु ओरैबायदि दं अब्ला जोंनिया माबायदि जाहैगोन बियो जोंनिया जाहैगोन नैबायदि नैथिंनि बाहागोआ नैबायदि जाहैबाय आरोना नैखिना बाहागोआ जोंनिया नै मिररनि एबा बेबायदि जाना दंना अब्ला जोंना नैखिना बाहागोआ जाहैबाय ओमफ्राय थिग बिदिनो नैथिंनिखौ मिरर हमब्ला बिथिंनिखौ मिरर हमबा जोंनिया सार्कोला नैयाव सोमजिबाय ओमफ्राय नैखिना बाहागोबा जोंनिया नैथिं मा सोमजिगोन नैबायदि सोमजिबाय अब्ला नैखिना बाहागोआ जोंनिया केन्सेल थांगोन ओमफ्राय नैनिबो नैखिना बाहागोआ जोंनिया केन्सेल थांगोन मानोना नैयाव जोंनिया जरा गैया नैखिनाखौ जों काट खालामदों नालाय नैखिना लांदां जायगा नालाय ओंखायनो नैखिनाबो जोंनिया मा जाहैगोन लांदां जाहैगोन अब्ला जोंनिया बेबायदि अपसना जोंनिया मा नाम्बार मोनसेया दङ जोंनिया अपसन नाम्बार 3 माने जोंनिया सिया जोंनिया मा जागोन कारेक्ट जागोन बेफोरखौ जेब्ला नोङो खालामबाय थागोन अब्ला जेसेबांनो खालामगोन एसेबांनो गोरलै जालांबाय थागोन थ' एबार नेक्स्ट नायलाय नैबेबो जोंनिया एकदम गोरलै हाथारनांगोन नोंथांमोना थ' फार्स्ट अफ अल जों मा खालामसै जा मेन सावगारि दं बेखौ आखिना लाग्रोबानो जाबाय नैबायदि थ' आखिना लानायनि उनाव जेरैबायदि फल्ड खालामदों ओरैबायदि फल्ड खालामलांबाय थादो थ' फार्स्ट अफ अल जोङो माथिं फल्ड खालामदोंमोन नैथिं ओरै फल्ड खालामबाय बेनिफ्राय नेक्स्टआव जोङो नैथिं फल्ड खालामबाय बेनिफ्राय आरो दा फल्ड खालामबावाखै ओमफ्राय जों निउ काट खालामबाय सार्कोल बेनिफ्राय निउ मा खालामखो सार्कोल मोनसे काट खालामबाय थ' अब्ला जोंनिया सावगारिया जोंनिया माबायदि सोमजिगोन होनदों थ' फार्स्ट अफ अल जोङो नैखौ बिथिं फार्स्टआव जोङो नै मोनसेयाथ' बे जाहैबाय ओमफ्राय जोंनिया नैखौ नै मोनसेनि थाखाय जोंनिया मिररखौ नैखौ हमदों नैबे मिरर थ' अब्ला बेखौ मिरर हमोबा जोंनि इमेजआ नैयाव सोमजिबाय नैखौ मिरर हमोबा जों बेखौ मिथिखागौ बारा नैनि उनाव जोंनिया नेक्स्टआ नैबे नैखौ फैलायबाय बेवहाय फैबा जोंनिया मिररा नैबे जोंनिया अब्ला जोंनिया नैयाव सोमजिगोन ओमफ्राय नैयाव सोमजिगोन बाट नैसिम जोंनिया नै जा फल्ड खालामदोंना बेयो नै सार्कोलसिम जोंनिया मोनफैस'हैया जों सावगारिखौ नायबानो मिथियो नैयाव सार्कोल दङबाबो नै मोनसे फल्ड खालामबा जोंना नैसिनि बाहागो फैगोन बे मोनसेखौ फल्ड खालामबा जोंनिया बिसिनि बाहागो फैगोन थ' ओंखायनो जोंनिया नै मोनसे सार्कोलानो जोंनिया मिरर इमेजाव नुजाहैगोन थ' बेबायदि सावगारि जोंनिया मा मोनसे अपसनाव दङ बेबायदि सावगारि जोंनिया 3 नाम्बार अपसन दङ सी नाम्बार इज द कारेक्ट एन्सार थ' दा नेक्स्ट कुइसनखौ रायलायदो थ' जोंना एबार 22 कुइसन फैबाय थ' नाय आं जा कुइसन सावरायदों बिसोर कुइसनफोरा जोंना कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट कुइसन थ' ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना मोजाङै स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय एबार नेक्स्ट फैलायबाय जोंना स्कुवेरनिनो थ' फार्स्ट अफ अल जोङो बे जा स्कुवेर बेखौ आखिना लाखाबानो जाबाय
आखिना लानायनि उनाव जोङो पेपार फोल्ड खालामनायखौ नैबायदि आखिबानो जाबाय 0 0 फोल्ड खालामदों ओमफ्राय नेक्स्टआव आरोबाव ओरै फोल्ड खालामबावदों नैथिं बायदि ओरै फोल्ड खालामबावदों जोङो दा बेथिं फोल्ड खालामनायनि उनाव जों मा खालामदों नैयाव मोननै मा खालामदों जोङो नैबायदि बेबायदि नैया बेबायदि काट खालामदों आरोना थ' बेबायदि काट खालामनायनि उनाव जोङो नेक्स्टआव फार्स्ट अफ अल पेपार नैखिना फोल्ड खालामदोंमोन थ' बेखिना बाहागोआबो जोंनिया जिहेथु गासै बाहागो लादों थ' मोननै जाहैबाय बिथिं नैनिफ्राय बेवहाय फैनायाव मिररा जोंनिया नै मोनसेखौ लादोंमोन दा बे मोनसे मिररखौ लाबा जोंनिया सावगारिया माबायदि सोमजियो नाय बे मोनसे मिररखौ लाबा जोंनिया सावगारिया नैथिं सोमजिया फरायसा नोंथांमोन नै साइडथिं जोङो डाइरेक्टनो बिथिं ओरै दोङो ना बिथिं ओरै खालामना होबा नोंना मिस्टेक दं जोंना मिररा आइबानो आरो बेंखा जाना दोङो ना ओंखायनो जोंनिया नैखिना बाहागोआ जोंनिया मा मोनसे सेराव दं नैखिनानि बाहागोनि जोंनिया नैखिना सेराव दं थ' अब्ला जोंनिया नैथिंसो सावगारिनि बायदि मोनब्रैनि बायदि मा जाहैगोन जोंनिया सावगारिया जाहैगोन फरायसा नोंथांमोन थ' ओंखायनो नैथिंनि सेरनिया नैथिंनि सेर नैखिनानि सेरा जोंनिया मा मोनसे दङ नै मोनसेया गैया नैनि सेरा जोंना नैथिं बुंनो थाङोबा नै मोनसेया दङ थ' ओंखायनो जोंनिया नैनि मिररना नैनि माबाया जोंनिया नै सायखङा नैथिं सोमजिया नैथिंसो सोमजियो थ' बेफोरखौ एसे गोसोआव लाखिबानो जाबाय थ' अब्ला जोंनिया अपसना मा जागोन 3 नाम्बार अपसना जोंनिया मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन थ' नेक्स्ट कुइसन नायलायदो थ' 23 दा नायलायदो 23 आबो जोंनिया गोरलैयानो होनजायो थ' फार्स्ट अफ अल जोङो मा खालामनोसै मेन सावगारिखौ आखिना दानसै मेन सावगारिखौ आं नै आखिना लाबाय थ' आखिना लानायनि उनाव जोङो मिररा माखौ हमदोंमोन थ' जोंनिया नैखौ फोल्ड खालामदों बेखौथ' मिरर जाखाबाय जोंनिया मोनसे ओमफ्राय नै फोल्ड खालामदों बेबो जोंनिया मा जाखो मिरर जाबाय ओमफ्राय जोंनिया जा काट खालामदोंमोन बेखौ नायदो दाना नैथिं ओरै काट खालामदों ओमफ्राय नैथिं ओरै फैनानै नैथिं ओरै काट खालामदों ओमफ्राय नैथिंबो ओरै काट खालामहैदों आरो ना ओंखायनो जोंनिया बेबायदि जाहैबाय नैथिं ओरै काट खालामदों बिथिंबो ओरै काट खालामदों थ' नैखिना बाहागो जोंनिया काट खालामबाय थ' एक्सुवेलि आरो जोंनिया नैबायदि ओरै दोंयो आरो ना नैथिं ओरै थांना ओरै दोंयो ओमफ्राय नैथिंबो लांदां नङा नैथिं ओरै जरा दानखावहैदों होनना नैथिं ओरै अब्ला जोंनिया नैखिना सावगारिया बिथिंबो सोमजिबाय बेनिफ्राय नैथिंबो सोमजिबाय बिथिंबो सोमजिगोन अब्ला जोंनिया मा मोनसे अपसना जागोन बेबायदि थ' नाय जोंनिया नैबे जोंनिया नै बाहागोआ नैथिं ओरै सोमजिखाबाय बेनिफ्राय जोंनिया नैथिं ओरै फैबाय आं आखिनानै रानसै बेनिफ्राय नैथिं जोंनिया नैथिं ओरै फैबाय बेनिफ्राय नैथिं ओरै थांबाय नैबायदि जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्टआव जोंनिया नैथिं ओरै फैलायगोन नैथिं अब्ला बेनिफ्राय नैथिं नैबेबोसो नै जाहैबाय ओमफ्राय नैबे नैथिं जाहैबाय ओमफ्राय नैबे नैथिं ओरै फैबाय नैबे आथिं फैबाय ओमफ्राय नैबे आथिं ओरै फैबाय अब्ला नाय नैखिना बाहागोआ जोंनिया थाखागोन फरायसाफोर नैखिना मोनसे बेनिफ्राय नैखिना मोनसे ओमफ्राय थिग बिदिनो नैथिंबो मोनसे नैथिं मोनसे थिग बिदिनो नैथिंबो मोनसे थ' बेबायदि नाय बेबायदि जोंनिया मोनब्रै बहा दङ बेवहाय दं आरो बेवहाय दं बेबायदि मोनब्रै बाट जोंनिया नै मोनसेयासो जोंनिया नैबायदि जाना दङ ओंखायनो बेखौ जोङो बेबायदि गासै जुदि एसे कमप्लिकेटेड सावगारिबा जोङो गासैखौ आखिना लानो गोनांथि गैया जोङो नै मोनसेयाथ' जाखाया नै मोनसेयाबोथ' जाखाया स्कुवेर दंनाया बाट नैबे जोंनिया मानो जाया जोंनिया नैबायदि ओरै जोंनिया मा जाना दङ नैगिदि बाहागो जाना दङ ना नैगिदि खिन्थु बाट नै मोनसेयाव जोंनिया राइट बायदि जाना दङ नैबे जोंनिया अड माने नुनायावनो एसे नैबे नङै बायदि नुयो आरोना थ' ओंखायनो जोंनिया बि नाम्बार अपसना जोंनिया मा जागोन कारेक्ट जागोन बेबायदि एसे कमप्लिकेटेड जुदि सावगारिया जुदि एसे गोराबा आखिनाव गासै आखिनो गोनांथि गैया जोङो एसे मोननैसो बाहागो आखिना नायबानो जोङो हमनो हायो आरोना थ' एबार नेक्स्ट कुइसनखौ नायलाय थ' नेक्स्ट कुइसना जोंनिया मा मोनसे जागोन बेखौ जोङो नोंथांमोना नैबेबो एसे कमप्लिकेटेड बायदि जुदि नुदोंबा नोंथांमोना बेखौबो गासै आखिना लानो गोनांथि गैया जों मोननैसो आखिना नायबानो हमनो हागोन थ' बेवहाय जोङो फार्स्ट अफ अल नायलायदेनसै मा मोनसे जागोन थ' जोंनिया आयत महरनि बेखौ आखिना लाग्रोनोसै आङो फार्स्ट अफ अल थ' बेखौ आखिना लाबाय बेनि उनाव जोङो मिरर नैखौ हमदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव जोङो नैखौ हमदोंमोन बेनि उनाव आरो एगेन जों नैथिं ओरै फल्ड खालामदोंमोन फल्ड खालामनायनि उनाव जोङो मा खालामदों फल्ड खालामनायनि उनाव नैखौ ओरै काट खालामदों ओमफ्राय नैथिं ओरै काट खालामदों ओमफ्राय नैथिं ओरै काट खालामदों ओमफ्राय नैथिं ओरै काट खालामदों थ' अब्ला जोंनिया माबायदि जागोन इमेजआ अब्ला जोंनिया नैयाव मोनसे नैबायदि सोमजिबाय नैबायदि सोमजिबाय बेनिफ्राय नैबायदि नैथिं सोमजिबा आरो मोनसे नैथिंबो ओरै सोमजिगोन जोंनिया नेक्स्टआव नैबे मिरर मोना नेक्स्टआव जोङो माखौ लादों मिरर नैखौ लानायनि उनाव नेक्स्टआव नैखौ लादों अब्ला जोंनिया नैथिंबो नैबायदि सोमजिना नैथिंबो नैबायदि ओरै मोनसे सोमजिगोन नैबायदि ओरै सोमजिगोन ओमफ्राय जोंनिया नैथिं नैबायदि ओरै दानजाहैगोन नैथिं ओरै दानजाहैगोन
नैबायदि ओरै दानजाहैबाय आरोना ओमफ्राय नेक्स्टआव आरो नैखिना बाहागोआ नैबे ओरै दानजागोन अब्ला नाय जोंनिया नै मोनसेयाथ' सोमजिखाला नैबेथ' जाखाला जोंनिया ओमफ्राय नैबेबो जाला नै मोनसेयाबो जोंनिया नैया नैबायदिसो दङ जोंनिया सावगारिया नै मोनसे जानांगोन ओमफ्राय नैसोर मोननैनि अपसनाव जागोन आरोना थ' इसोर मोननैनि अपसनावबो जोंनिया नैखिना बाहागोआ खना बाहागोआ जोंनिया माबायदि दानजादों नैबायदि दानजादों ना बेबायदि दानजादों जायाखै बेबायदि दानजादोंबा खिन्थु नैखिनानि खनानि बाहागोआ माबायदि दानजादों नै खनानि बाहागोआ नैबायदि ओरै दानख्ल'दों खिन्थु नै मोनसे जोंनिया एक्सुवेल पिक्सार माबायदि दानस'दों नैबायदि ओरै जानांगोन थ' अब्ला जोंनिया माबा नै मोनसेयाथ' जोंनिया जालिया थ' अब्ला जोंनिया मा जागोन नैबे जागोन थ' बेबायदिनो जोंनो गासैखौबो आखिना लानो गोनांथि गैया थ' जुदि गासैखौबो आखिबा एसे आखिनायाव नोंना कमप्लिकेटेड सावगारिफोरा एसे गोरा जाहैगोन आरो दा थ' ओंखायनो जोंनिया अपसन नाम्बार सिया जोंनिया मा जागोन कारेक्ट एन्सार जाहैगोन थ' दा नेक्स्ट नायलायदो थ' दा नेक्स्ट 25 नाम्बारा फैलायबाय थ' 25 नाम्बारखौबो जोङो बांद्राय साननो गोनांथि गैया जेरैबायदि दं ओरैबायदि आं बुजायनाय बायदि स्टार्टिंनिफ्राय आखिलांखाबानो जाबाय थ' जोंना बिथिं फल्ड खालामदों फार्स्ट अफ अल बेनि उनाव नेक्स्टआव जों नैथिं फल्ड खालामदों नैबेथ' गोरलै आरोना नैबे जोबोर गोरलै थ' ओमफ्राय नैथिं जोङो नैबायदि मा खालामदों स्कुवेर मोनसे काट खालामदों बेनिफ्राय एगेन जोङो नैबे मोनसे मा खालामदों स्कुवेर मोनसे नैबायदि काट खालामदों थ' ओमफ्राय नैबे जोंनिया नैथिं इमेजमोन थ' मिरर बार जोंनिया नैथिं ओरै खालामबाय नैथिं ओरै सोमजिगोन ओमफ्राय नैथिं मा सोमजिगोन नैबायदि ओरै सोमजिबाय बा नेक्स्टआव जोंनिया नै मोनसेया मिरर हमबा नैबे जोंनिया सेराव सोमजिबाय ओमफ्राय नैथिंनिया जोंनिया नै साइडथिं सोमजिबाय बेनिफ्राय नैबेबो जोंनिया नै सेराव सोमजिबाय ओमफ्राय नैथिंनिया नैयाव सोमजिबाय दा बेबायदि इमेजआ माबाय दङ जोंनिया थ' बेबायदि इमेजआ जोंनिया मा दङ अपसन नाम्बार डि माने 4 नाम्बार अपसना जोंनिया मा जागोन कारेक्ट एन्सार जागोन आरोना थ' बे एकदम गोरलै बेफोरो दा नेक्स्ट कुइसन नायलायदो थ' नेक्स्ट कुइसनाबो जोंनिया जोबोर गोरलैयानो होनजायो नायदो सार्कोल फार्स्ट अफ अल सार्कोल मेन आं बार होनदों जोंनिया मेन्सआ सावगारि बेखौ आखिग्रो बेनिफ्राय जोंनिया नैथिं फल्ड खालामदों बेनिफ्राय नेक्स्टआव नैथिं ओरै फल्ड खालामदों बेनिफ्राय नेक्स्टआव नैथिं ओरै फल्ड खालामदों थ' ओरै फल्ड खालामबा नैबे जोंनिया नैबायदि काट खालामदों बिथिं जोंनिया नैबायदि काट खालामदों बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय ओमफ्राय नायदो ओमफ्राय नेक्स्टआव जोङो नैखिनाखौ गोजौनि बाहागो फल्ड खालामदों ना ओंखायनो नैखिना बाहागोआ नैबायदि ओरै काट जाबाय नैथिंनियाबो नैबायदि जोंनिया काट जाबाय आरोना थ' दा जोङो नैथिंनि बाहागोखौ जों दा नायलायनोसै नायदो आंनि सावगारिया एसे आखिनायाव एसे माबा जादों अट नुदों आरोना दा नै बेवहाय जुदि जों नायोबा जोंना नैखिना बाहागोआ नैथिं सोमजिनांगौबा बेखिना बाहागोआ नैबायदि फैगोन आं एसे मोजां आखिनानै बेखिना बाहागोआ ओरै फैनानै ओरै फैगोन आरोना बेखिना बाहागोआ ओरै फैनानै नैथिं ओरै फैबाय नैथिं माने नैखिना बाहागोआ नैथिं ओरै फैगोन अब्ला जोंनिया नैखिना सावगारिया जोंनिया नै गासैबो लाजाजोबगोन माने नैबे जोंनिया मा खालामजागोन बेबायदि जोंनिया लाजाजोबगोन नैखिना जा बाहागो बा जोंना नैखिना बाहागोआ जोंना लानाय नङा नैखिना बाहागोआ जोंनिया नै सावसो दङमोन ना बे सावसो नैबायदि जाना दङमोन ना बेबायदि जाना दङमोन ना जोंनिया बेबायदि थानायखाय जोंनिया बेखिना बाहागोआ जिहेतु जोंनिया नैखिना बाहागोआव फैफैया ओंखायनो बेखिना बाहागोखौ जों लानो हाया थिग बिदिनो जोंनिया नैथिंबो नैबायदि सोमजिगोन नैथिंनियावबो जोंनिया नैखिना बाहागोआ जोंनिया लाजाया थ' बेबायदि सावगारिया जोंना मा मोनसे दङ बेबायदि सावगारि दङ जोंनिया अपसन नाम्बार 4 डि नाम्बारा जोंनिया मा जागोन कारेक्ट एन्सार जाहैबाय थ' दा नेक्स्ट कुइसनखौ नायलायदो 27 नाम्बारखौ जोंनिया फैलायबाय 27 नाम्बाराबो गोरलैबो होनजागोन एसे आरो कमप्लिकेटेडबो होनजागोन माने सावगारिया एसे बुरजा माने काट खालामदों आरोना थ' नायदो दा फार्स्ट अफ अल जोंनिया नैबायदि जाहैबाय बेनिफ्राय नैथिं ओरै काट खालामबाय फल्ड खालामबाय सरि नैथिंबो ओरै फल्ड खालामबाय आरोना दा फल्ड खालामनायनि उनाव ओमफ्राय नैथिंबो मा खालामखो नैथिं मिडिलथिं ओरै फल्ड खालामबाय बेनिफ्राय बिदि फल्ड खालामनायनि उनाव जोंनिया नैथिं ओरैबायदि जोंनिया मा खालामखो काट खालामबाय नैबायदि काट खालामबाय आरोना बेफोरबायदि काट खालामबाय नैबायदि काट खालामबाय बेनिफ्राय नैथिंबो नैबायदि ओरै काट खालामबाय बेनिफ्राय नैबो नैबायदि ओरै काट खालामबाय स' आं बार होनदों मोनसे खेबसे होनफिनदों जे नोंथांमोना आं खालामनायनि आगोलावनो गावनो ट्राइ खालाम जिहेतु जों अलरेडि बेफोरखौ आगोलनि माने रुलफोरखौ सावरायखाबाय माबायदि खालामनांगौ ओंखायनो गावनो खालामना नायबा एसे बेटार जासिनो आरोना फार्स्ट अफ अल जोङो नैथिंनि सावगारिखौ नै मोनसेखौ मिरर लानांगोन जोङो नै मोनसेखौ दा बे मोनसेखौ मिरर लायोबा जोंनिया सावगारिया माबायदि जाहैगोन सावगारिया जोंनिया नैबायदि ओरै सोमजिगोन बिदिबो नैबे जोंनिया नैथिंनियाबो ओरै सोमजिबाय नैथिंनियाबो जोंनिया नैबायदि ओरै सोमजिगोन नैथिंनिया ओरै फैना ओरै सोमजिबाय बा लास्टआव नैबायदि ओरै सोमजिफैगोन जोंनिया थ' बेबायदि जाहैबाय जोंनिया थ' दा बेबायदि जोंनिया आइडिया मोनबायनो दा बेबायदि सावगारिया जोंनिया माबाय दं बेबायदि सावगारिया जोंनिया मा मोनसे जाथावना बायदि जों आइडिया मोनबायनो जोंनिया मा मोनसे जाथावना बायदि जोंनिया दा थ' नै मोनसेयाथ' जाथावना नङा दा नायदो नेक्स्टआवबो जों मा खालामदोंसै आखिनो नायस्रायदोंसै
दा नै मोनसेखौ लायोबा नै मोनसेखौ नों गोसोखांदो नै मोनसेखौ जुदि जोङो फल्ड खालामबा बे माबायदि जाफैगोन जोंनिया नै बायदि ओरै जागोन ना थ' बेबायदि ओरै जायोबा जोंनिया नैनि जोंनिया मोननै बाहागोखौ लाफा जागोन नै मोनसेखौ आरो नै मोनसेखौ लाफानो जानाय नङा नै बायदि जायोबा जोंनिया नैथिं ओरै फैनानै ओरै थांगोन ना अब्ला नै मोनसेजों बे मोनसेजों जोंनिया बेयाव सावगारिया सोमजिगोन आरो ना थ' बे मोनसेदो आरो बे मोनसेदो सावगारिया सोमजिगोन थिग बिदिनो नैसोर मोननैयाबो नैथिं मा सोमजिफैगोन सावगारियाव नैथिंनि ट्रायंगोलाव जोंनिया मा जागोन सोमजिफैगोन अब्ला बेबायदि सावगारिया जोंनिया अपसन नाम्बार 2 माने जोंनिया बि नाम्बारा मा जागोन कारेक्ट आन्सार जागोन थ' दा नेक्स्ट कुइसनखौ नायलाय 28 नाम्बारा जोंनिया 28 नाम्बारा जोंनिया मा जागोन 28 नाम्बारखौ आं नोंथांमोननो खालामनो हालिया बेखौ होमवर्क हिसाबै दोननाय जाबाय 28 नाम्बारा जोंनिया अपसन नाम्बार माबे जागोन नोंथांमोना खिन्था हरबानो जाबाय नैखौ 28 खौ माबे जागोन खिन्था हरबानो जाबाय 28 जोंनिया मोननै आं अपसन होना दोनसै डि दों आरो बि जों बिसोर मोननैनि गेजेराव जागोन डि आरो बि बिसोर मोननैनि गेजेराव जागोन थ' ओंखायनो मा मोनसे जायो कारेक्ट एन्सारखौ खिन्था हरबानो जाबाय थ' नेक्स्टआबो नायदो नेक्स्टआबो जोंनिया मा मोनसे जागोन खिन्था हरबानो जाबाय बेबो आंनिया जोंनिया ए आरो सि बे आरो मा मोनसे मोननैदो जागोन ए आरो सि जों जागोन थ' ए आरो सि जों मा मोनसे जागोन बेखौबो नोंथांमोना खिन्था हरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि थ्रुजों थ' बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिया मस्ट 15 इम्परटेन्ट कुइसनखौ जोङो सावरायनाय जाबाय थ' ओंखायनो नोंथांमोना जुदि कम्पिटिटिभ एग्जामनि प्रिपारेसन खालामगासिनोबा मास्ट बि बे भिडिअआ जोबोर हेल्पफुल जागोन आरो इयुनाव जों बेबायदिनो कम्पिटिटिभ एग्जामनि सिरिज जेसेबां दं सिलेबास दं गासैखौबो जों कमप्लिट खालामनो ट्राइ खालामगोन थ' बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिया खालामनो सावरना बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों फरायसा नोंथांमोन बाय बाय